जाथायाथ' बिदि जायाखै एफाग्राब जाथाया माने जादों मबाइलनि SMS-नि थाखाय आं SMS-खौ नुनानै माने चेक खालामदोंमोन सोंदोंमोन सोरनि SMS सोर हरदों आरो आं फन खालामनाबो रायलायदोंमोन रायलायनायाव बियो बुंदों फेसबुकआव फ्रेन्डशिप खालामनानैसो रायलायदों होनदों मबाइल गंसे दंमोन मबाइलखौ आं बेखौ सोंनायखौ बियो सिख'नानै लाफिननो नागिरनायाव आं होआखै बेखौ रागा जोंनानै बियो मेडिकेलाव थांनो होननानै मेडिकेलावबो थांबाय लोगोबो मोनदोंमोन बाइकआवबो गाखोआखै थमथमाव गाखोनानै बियो बिब'नि न'आव फैबाय बिब'नो मबाइल गंसेखौ होलांनानै गाव बिब'नि रुमाव थाहैबाय आं बिब'नि रुमावबो थांबाय बिब'खौ लानानै रायलायबाय आं सोंबाय थौ न'आव थांसै बिफाखौ आं होनदों बाबाया लिंहरदों न'आव थांनो सानैखौबो होननानै दा आं थाङा आं दा थांनांगौबा हारसिंबाबो थांगोन होननानै बुंबाय आं बिदि होननायखाय थांगोन खोमा साननानै जेरावबो थांफेरा नालाय फैफिनबाय आं न'आव दा बियो अबाव थांखो राजायाबो गाबगासिनो दङ नों थाब फैफिन आं नोंखौलाय बोरै गारनानै थांनांगौ जाखो राजाखौ नों मानो गारनानै थांखो नों जेरैखि जाया थाब फैफिन नोंथाङा सोरनिबा सायाव सन्देह खालामदों नामा? सन्देहआथ' बिदि एफाग्राब माबा खालामाखैमोन आं मबाइलखौल' चेक खालामदोंमोन दिनै नोंथाङा जोंनि सेराव माबाफोर बुंनांगौ केमेरानि सिगाङाव माबाफोर बुंनांगौ दं नामा बिसिनिसिम माबाफोर दाथ' मबाइलनि थाखायसो जादों नालाय मबाइलजों आं जिखुनु जाया बेखौ थाब फैफिनजानो लुगैयो आरो राजायाबो गाबगासिनो मोनायाव गाइखेर जानो नागिरबाय थायो ओंखायनो थाब फैफिनदो नों जेरावखि थाया मानो थाब फै राजाया गाबगासिनो दङ नोंथांनि फिसालाया बेसेबां बैसो बोसोरथाम जाबाय बोसोरथाम 6 माससो जाबाय साबेसे गथ' गथाय सासेल' बे सासेल' दा आं बेखौनो बुङो नों जेरावखि थाया थाब फैफिन थाब फै न'आवबो नागिरबाय थादों नागिरगासिनो नोंखौ बिराद नागिरबाय मोनाखै थाब फैफिनदो नोङो थाब फैफिन नोंथांनि बिसिया गोमानाया सानबेसे दिनैजों सानब्रैयानो जाबाय राजायाबो गाबगासिनो नै मामिखौ बुंदो मामिखौ लिंहर आं मिमि जानो गोसोखांदों नोंखौ होननानै आजा बुं मामि नों फैदो होन न'आवथ' जोंबोथ' मिथिया डाक्टारनाव थांनो होननानै थांदों बियो जोंबो आरो डाक्टारनाव थांनो होननायखाय गाव फिसौखौ लांखोमादो आयै होननायखाय आं लांदों आंनो 5,000 फैसा होलांदों बियो गाव 500 लांदों बेनिफ्राय गाव मानो नांलायनानै थांखो ना माखो आं हौवादों मिथिया मबाइल सेख'लायनाय जादोंनो दा फैनांगौ आरो बियो आंबोथ' फैसा लुगैयो बिखुनजो होननानै बिहामजो होननानै फैनांगौ आरो फिसौआबो गाबबाय थायो आं हराव उन्दुनो मोना दा आङो देहाया थिगखायसो सानावल'सो एसे गेलेयो होमबाबो नागिरो सानावबो मोनायाव बांसिन गाबो 12ता 1तानिफ्रायनो गाबो आरो आं मा बुंबावनो बेनोसै आंना बिहामजोखौ आं फैजानो लुगैयो आं बेखौनो बुंखादों दहायनिफ्राय फैनांगौ न'नि मानसि न'आव फैनांगौ आं जेबो सन्देह गैया बिनि मबाइल रायलायनायखौ जों होनो नों रायलायनांला बिहामजो ओंखामा खामलांबाय होनबाबो जों रागा जोङा गावा माने बिदिनो रायलायबाय थायो आरोना जों दाबो फैजानो लुगैयो फैथों बियो मोजाङैनो मोजां जेरै थांदों एरै फैथों जों दाबो मालायजों थांफादों होननानैबो जों सानाखै बे मोजाङै फैफिननांगौ दा जों बेखौनो होननानै आसा खालामनानै थायो आङो फिसौनि थाखायनो जि गाबबाय थायो बिफाखौ सानो ना बिमा फिसाज्लाखौ सानो आखाइ आथिं बख्रब जोबलांदों बिफायाबो दाख्लै गाबनानै आंनाथ' आरो फिसौनि थाखाय आं नायखानांगोनखा हरनि 12तायाव गाबना होयो मादो बुरखायगोन मादो बुरखाया थालिर दौना दोनो आङो मेथाइजों बुरखायना दोनो